दा बे समाव आंहा गोबां बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया। दा जेखियानो जाया मानो जोंखौ सानथामनि हाबाफारि लानानै एबा हरथामनि हाबाफारि लानानै जों चिरां जिल्ला बर' आर्टिस्ट एसोसिएशन जोंखौ बे हाबाफारिखौ मावफुंनांगौ होननानै हांख्राय हरलायनाय जों बेयाव नुजाफैदोंमोन। जाय हाबाफारिया दिनै फैयै फैयै जाफुंसारनायनि लामायाव आगान होफैबाय आरो हरथाम बे हाबाफारि मावनायनि उनाव जों दिनै जोबथा फिथाइखौबो मोनफैनो हाबाय। गिबियाव जेखियानो जाया मानो बे हाबाफारिखौ खुंफुं आफादखौ आङो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमखौबो बेबायदि हर समाव खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनि जाबायदि थुलुंगा होदों बेनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर होदों, आंनिफ्राय हामबाय जासिदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो हेफाजाबखौ मोनगोन होननानै आङो मिजिं खालामदों। लोगोसे सिगाङाव जानानै थांनाय जोंनि माबा मोनसे जुदि मिथिस्लाबै गोरोन्थि जादोंब्ला आं बेखौ गिबियावनो निमाहा बिग्रोबाय। दानिया फैदों दिनैनि बे हाबाफारिखौ जाय बिथांमोना मावफुंदों बिथांमोनखौ आङो जौस्राङाव लाबोनो नागिरदों। बेनि उनावसो जोङो दिनैनि फोरमान बिलाइखौ होनो नागिरदों। दा गिबियावनो दङ जोंहा दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनाय बै अफिसियेल एबा जाज बिथांमोन जाय बिथांमोनखौ जोङो जौस्राङाव लेंहरनो नागिरदों। आं खावलायगोन जे बिथांमोना नामखौ गाबज्रिनाय लोगो लोगो जे जौस्राङाव गाखोफैयो बेनि थाखाय आं गुरै खावलायबाय। बे गिबियाव दङ जोंहा मिस्टार फानुएल इस्लारि, बिथाङा सासे बर' फिल्मनि एक्टर आरो एलबाम एक्टर। बिथांखौ आं जौस्राङाव गाखोफैनाय खावलायदों। मिस्टार फानुएल इस्लारि। बिथांजों लोगोसे दं जोंहा मिसेस मलयश्री बसुमतारी, the Vice President of चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशन एंड बिथाङा जाहैबाय सासे बर' फिल्मनि कमेडियन आर्टिस्ट। दा बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। बेनि उनाव दंबावो जोंहा मिस्टार कुमार बरगयारी, बिथाङा जाहैबाय बिथाङाबो सासे बर' फिल्मनि जुनियर आर्टिस्ट। बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशननि एसिस्टेंट पाब्लिसिटी सेक्रेटारि। बेनि उनाव दंबावो जोंहा मिस्टार बोहैथि काकलारि, जाय आगुनि जोंनि बर' फिल्मनि एक्टर, मोनसे समनि जोंनि बर' फिल्मनि एक्टर, बै समनि उदखारि बर' फिल्म बे फिल्मनि बिथाङा एक्टरमोन। बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय खावलायदों। लोगोसे बिथाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशननि वार्किं प्रेसिडेन्ट मिस्टार बोहैथि काकलारि। बेनि उनाव दंबावो जोंहा मिसेस अलेश्वरी वारी, बिथाङा जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशननि जइन्ट सेक्रेटारि। बेनि उनाव दंबावो जोंहा मिस्टार बुदिराम नार्जारी, बिथाङाबो सासे बर' फिल्मनि जुनियर आर्टिस्ट। लोगोसे बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशननि एक्जिकिउटिभ मेम्बार मिस्टार बुदिराम नार्जारी। मिस्टार बुदिराम नार्जारी, नोंथाङा जेरावखि थाया मानो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायनाय। बेनि उनाव दंबावो मिस्टार गुरुचरण बसुमतारी, जायखौ जोङो मोनसे समाव बर' फिल्मनि सासे आर्टिस्ट हिसाबै बिथांखौ जाखर हिसाबैबो जाखर मुङैबो मिथिनाय जादोंमोन। बिथाङा जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशननि एसिस्टेंट कालचारेल सेक्रेटारि। दानिया फैदों जोंनि खुंफुं आफादनि
दिनैनि बे हाबाफारिनि खुंफुं आफादनि आफादगिरि मिस्टार फुलेन चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। बेजोंनो लोगोसे आरोबाव आङो जौस्राङाव हांख्रायहरनो नागिरदों बे खुंफुं आफादनिनो कालचारेल नेहाथारि लोगोसे बिथाङा सासे आर्टिस्ट हिसाबैबो मुंदांखा लोगोसे बिथाङा बे ओनसोलनि सासे कालचार एबा हारिमुखौ मोजां मोनग्रा एबा सिबिग्रा होननानैबो गोबां मुं मोनबोखानाय बिथाङानो जाहैबाय मिस्टार बिरान बसुमतारी जायखौ जोङो आदाफाजा बुङैबो मिथियो बिथांखौ जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायनाय। दानिया फैबावदों बे खुंफुं आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथां अनिल बसुमतारी बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। जोंनि खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि बिथां अनिल बसुमतारी बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायबाय। दानिया फैबावदों जों आरोबाव जौस्राङाव हांख्रायनो नागिरदों जोंनि खुंफुं आफादनिनो भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार पूर्ण चन्द्र ब्रह्म बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। दानिया फैदों दिनैनि बे हाबाफारियाव जोंजों आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोजानाय जोंनिनो बे ओनसोलनिनो मानिजाथाव समाज सिबियारि लोगोसे जोंनि बे ओनसोलनिनो हारिमुखौ मोजां मोनग्रा सासे राफोद मावथि लोगोसे बिथाङा जोंनि गुरुबासा एमइ स्कुलनि बिथराइ गार्लस एमइ स्कुलनिबो गाहाय फोरोंगिरि बिथाङा जाहैबाय खंखर मुसाहारि सार बिथांखौ जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव जायनाखि जोबथा बादायलायनाय बे बादायलायनायनि रिजाल्टखौ एबा फोरमान बिलाइखौ दान्दिसे समनि उनावनो होनाय जासिगोन। दा बेनि सिगां जोंहा खुंफुं आफादनिफ्राय फंनैसो बिबुंथि होगोन जे बिनि थांखिया मामोन एबा मानि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन बिनि गुवारै बेखेवनानै होगोन जोंनिनो खुंफुं आफादनिनो गाहाय आफादगिरि बिथां फुलेन चन्द्र बसुमतारी सार बिथाङा फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होगोन। सिगां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जे दिनै जोंहा नैबे चम्पावती शिवरात्रिनि मुङै आरो बे थावनियावनो जोंहा मोनसे शिव मन्दिर लुफुंनो असिलायै जोङो बे मेलाखौ खुंनाय जादोंमोन आरो बे मेला खुंनाया शिवरात्रिनि उनावब्लाबो जोंहा फरायसाफोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल परिखाखौ बिथा खालामनानै जोङो बे मेलानि अक्ट'खौ फावसायनानै लानाय जादोंमोन
जायनि जुनै जोङो दिनै बोथोर गाज्रिबो लोगो मोननांदों आइ आफा मेलाव फैनायफ्रा एसे खस्थ' मोनदों बेनिखायनो जोंहाबो दुखुथा थाबाय जोंनि थांखियानो दहाय बुंनाय मथे फैयै फैयै दिनै जोङो बे मेलाजों लोब्बा लाखिनानै जोंनि हारिनि हारिमुखौ लोगोसे गोजौआव जाहाथे दिखांलांनो हायो बेखौ लोब्बा लाफानानै जोङो बे हाबाफारिखौबो लानाय जादों नुनो मोनबाय नोंथांमोनहाबो दिनै बेबादि मोसागिरि जोंनि बे ओनसोलाव दङ नङाबा गाव गावनि न'आव थानानै रावबो मिथियामोन दिनै जौस्राङाव बिथांमोनखौ नुसारनो मोनबाय बेनि थाखाय जोङो गोजोननाय थाबाय मिजिंथिदों उन्दै उन्दै गथ'सा मोसानायफ्रा इयुनाव जाहाथे जोलैनि गाहामनि थाखाय रोंगौथि जासिनथों बेखौनो हास्थायबाय आरो जोंहा गाबोन जोबथा मेला बे जोबथा मेलाखालि जोंहा नैबे जौस्राङाव जेबो हाबाफारि थानाय नंला नाथाय बै सोनाबहा जोंहा मोनसे जौस्रां दंबावो स्वच्छ भारत अभियान कदमगुरि हेल्पिं हेन्ड्स एनजिअनि बे जौस्राङाव जायफोर दिनै बे बादायनायाव देरहासार जादों एबा रानार्सआप जादों एबा जेननांदों बिथांमोनखौबो खावलायदों बिथांमोनहाबो जाहाथे गाबोन बेबायदिनो फैनानै बै जौस्राङाव गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिफैयो अपेनलि जोङो बेवहाय मोनसे हाबाफारि लादों मोनाबिलि 6 बाजिनाय लोगो लोगो बे हाबाफारिया जागायगोन बेनिखायनो जायफोर मोसानो गोसो दङ नोंथांमोना गाव गावनि मुंखौ होनानै लोगोसेयैनो बे जौस्राङाव नोंथांमोना गावनि मोसानायखौ दिन्थिनो हागोन एसेनोसै नोंथांनिसिम बेखौ फोसावखानाय जाहैबाय जोंनि मेलाया गाबोननो थुंगिसिगोन दिनै जायफोर बादायलांबाय बादायनायाव देरहालांबाय बिनि फोरमान बिलाइयाबो रोखा जाखाबाय होनना बुंदों बेनिखायनो दान्दिसे उनावनो बिथांमोननि जिथु रोंगौथिनि देरहासार जानाय बिथांमोननो जों रां बान्था होनायनि लाहार फाहारखौ खालामनाय जासिगोन बेनिखायनो बुंथिगिरिखौ हाबाफारिखौ जागायनो थाखाय आङो माइक्र'फनखौ बिथांनो हरफिननाय जाबाय खुलुमबाय गोजोननाय आरो साबायखर जासिनाय जाबाय बिथां सारनिसिम दानिया फैदों दहाय एसे आगोलावनो जों गाब्रिहरनाय बायदियै दिनैनि बे हाबाफारिनि गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोजानाय जोंनिनो ओनसोलनि सासे राफोद हारिमु सिबियारि एबा हारिमुनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय सासे राफोद मावथि बिथांनि मुङानो जाहैबाय खंखर मुसाहारि सार बिथांखौ जौस्राङाव गाखोनो थाखाय गुरै खावलायनाय जादों बिथां सारनि थाखाय जेन गोबारै आखाइ खबनानै होयो बेनि थाखाय गुरै खावलायनाय साबायखर थाबाय बिथां सारनिसिम बे समाव जों जौस्राङाव आरोबाव मोनबावनो हादों जोंनि खुंफुं आफादनिनो मावथि बिबानगिरि बिथां करुणाकान्त सार बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायदों करुणाकान्त बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिनायनि सिगां सिनायथि होनो लुबैदों जोंनिनो बे सानथौआरि प्राइमारिनि
डिस्ट्रिक्ट चेयारमेन बिथाङाबो जोंनि जौसाङाव गाखोबाय होननानै बिथाङा सिनायथि लाफैदों आरो लोगोसे आरोबाव जों मोनबावनो हाबावदों जोंनि बे ओनसोलनि सासे राफोद समाज सिबियारि बिथां समर औवारि सार बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव आरोबाव जों गाहाय आलासिनि बिबुंथि लाखिनायनि सिगां एबा जोंनि दिनैनि फोरमान बिलाइखौ होनायनि सिगां बे हाबाफारिनि सायावनो एबा बे हाबाफारिनि थांखिनि सायावनो बे खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि बिथां सारखौ फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों गुवारै बेखेवनानै होनो थाखाय गुरुबै खावलायनाय जाबाय। दिनैनि शिवरात्रियाव नुजाफैनो हानाय आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कालचारेल एसोसिएसन बिथां सोद्रोमा मानगोनां बिथां दिनै आं जेबो बुंनो भांगार हिसाबै बा सेक्रेटारि हिसाबै आं फंनैसोखौ आं बुंनोसै। दिनै मेलायाबो इसेबां गाजा गोमजायै जायाखिसै बा खुंफुं आफाद हिसाबै बिथांमोनाबो मोजाङै सुबिदा रखम जालांनाय बायदि आं नुवाखै। दा बिथांमोना खुंफुं आफाद हिसाबै कालचारेलखौ माने मोजाङै मोजां माने मोजां सालायलांदों आरो सालायलांबाय थादों हिसाबै आं बिथांमोननि सिगाङाव आङो दिनै बुंबाय आरो जाहाथे दिनैनि प्राइज डिस्ट्रिबिउसनखौ दिनैनो खालामनानै होगोन आरो होलांगोन होननानै आं बुंनानै बेखिनियावनो दिनैनि प्राइज बान्था राननाया जासिगोन होननानै आङो दिनै बिथोन होनाय जायो। दसे समनि उनावनो बे बान्था राननाया प्राइज डिस्ट्रिबिउसन माबाया जासिगोन। गोजोन्थों। बिथां जोंनि मेदारि मेला खुंनायनि बिथाङा सेक्रेटारि बिथाङा मोजांखौनो बुंलांबाय, जोबोद गोजोननाय मोनबाय। लोगोसे जोंनि प्राइजनि सिगां जोंनि हाबाफारिखौ जोंनि कालचारफोरखौ माबोरै सोलिलांखो बेखायनो जोङो बिथां आलासि महरै लाबोखानाय बिथाङानो बे बाथ्राफोरखौ फारि फोरमायसिगोन होननानै बिथां आलासिनो बे स्पिकारखौ होनाय जाबाय। बे समाव जोंनि गेजेराव दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा हांख्रायनानै लाबोनाय दंखायो। दा बेनि थाखायनो दिनैनि बे जोबथा आनजादनि रिजाल्टखौ होनायनि सिगां हारिमुनि सायाव एबा जेननाय देरहानाय फिथाइनि बिदैफोरनि सायाव आरो जोङो जुदि जेनोब्ला मा मावबावनांगोन बेफोरनि सायाव फैबाय थानाय समाव जोङो हारिमुखौ माबोरै दैदेननांगोन बेफोरनि सायाव गुवारै बेखेवनानै होनो थाखाय जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय आलासि मान होनो गोनां कंकर मुसाहारि सारखौ गावनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों गुवारै बेखेवनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। बेखिनि समावहाय एसे जोंनि बिमा बिफा गार्जेन साइडनि आरो जोंनि लाइमोनफोरखौ एसे खम नुदों। जायहक बे हाबाफारिया हायला हुइला जोंनि हाबाफारिया जोब्बाय। बे मोसानायनि हाबाफारि जोबनायनि उनावहाय बांसिनै गुरुत्व गोनां
बिमा बिफा गार्जेन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंनांगौ खोनासंनांगौ जे हाबाफारि नैबेनि जे हाबाफारि बेखौ आं गुरुत्व बांसिन मोनदों। रिंगु दामसा मोसानाया जोब्बाय नाथाय दा बिनि जि फिथाइ जोंनि लाइमोनफ्रा जोंनि अनजालु अनजालिफ्रा जोंनि फिसाफ्रा बेसेबां रोंखो सोर सोरना बेसेबां फिथाइ थाइखो थाइदा बिनि मोनसे हिसाब निकास जानो थांगासिनो दङ। बेहाय फै बयबो बाहागो लाफै। बे हाबाफारियाव जे मोनसे दाजाब दानख' जे मोनसे हाबाफारि बेयाव बाहागो लानो हानाय बे सामफ्रामबो नैबे फोथाराव खुंफुंनो लानाय जे मोनसे मेला बे मेला कमिटिनि मानगोनां आफादगिरि फुलन बसुमतारी बिथां आरो बे मेला कमिटिनिनो मानगोन होनोगा सेक्रेटारि बिथां जोंहा बिथां दङ। लोगोसे समायना रमायना जागायजेननायनिफ्राय दाख्लैसिम बे दामनाय देनाय जे मोनसे हारिमु बादायलायनाय बे बादायलायनायखौ दायित्व लानानै सामलायनाय जहाँ चिरां डिस्ट्रिक्ट सिनि आर्टिस्ट एसोसिएशननि नेहाथारि बिथां दङ भाइस प्रेसिडेन्ट बिथां दङ सारियाव गासिबो बिबानगिरि बिथांमोन दङ। आं बिबानफोरखौ मिथिजोबा जायहा चिरां डिस्ट्रिक्ट सिनि आर्टिस्ट एसोसिएशननि बिथांमोनहा बे बादायलायनाय हाबाफारिखौ मेङा हसिया गावबा गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै दैदेनदों। बिथांमोना सारियाव दंजोबो। लोगोसे बे दिनैहाय प्राइज डिस्ट्रिबिउशननि बान्था राननाय हाबाफारि बेहाय जोंनि सारियाव दङ जोंहा आदा फाजा आं बिथांखौ बावनो हाया। बिथाङा दाख्लैहाय आंनि न'आव फुङाव थांदों। फुङाव थांनानै आं गाथोनाव दुगैहैदोंमोन। बेसेबांबा गोबाव नेदों। आं बुंबाय आदा मालाबाबो नों आंनि न'आव फैफेराखैमोन दिनै मा आथिं लाबोदों आंनो सोंदों। आं आश्चर्य मोनदों। बिथाङा बुंबाय ए सार आं नोंखौ ओरै निमन्त्रण होनो फैदों माने बे कालचारेल कम्पिटिसनाव बादायलायनो आंखौ बेखेवनो बिथाङा आंखौ फुङाव आंनि सिलायाव थांनानै लेंहैदों। बिराद गोजोननाय मोनदों। बिथांखौ आं मानियो। ओमफ्राय फैबाय फैनानै आं जेब्लानाखि प्रग्रामखौ बेखेवफैयो अब्ला नोंथांमोना रावबो गैयामोन। आंहा मोनसे जारिमिनारि जादों बे समावहाय। दाख्लै आङो बे कालचारेल कम्पिटिसन प्रग्रामखौ आं बेखेवजेननायाव नोंथांमोना रावबो गैयामोन दे बे खालि फोथारमोन। मानो सिउ सिउ बार बारदोंमोन आरो गुसु अखा हादोंमोन। सोरबा सोरबा मिज्लौ मिज्लौ बै दखाननिफ्राय नाहरदों दे आंहा गोसोआव दंब्लाबो। जाय हक बे दाया रावनिबो नङा बे दाया बोथोरनि बे थांबाय। ओमफ्राय बे दिनै बोथोराव दिनैनि समावहाय बे मेला कमिटिया आंखौ गोसोखांनानै जे आंखौ आंनि मुंखौ लानानै जे बेखिनि मोनसे दायसाव बे हाबाफारियाव आंनो जे आरो आंखौ गोसोखांनानै आंखौ निमन्त्रण खालामनानै लाबोदों बेखौ आङो जुदि जेबो बावनो हाया। बिनि थाखाय आङो मेला कमिटिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बेखिनियाव आं बुंनो सानदों बेहाय जोंनि बादायगिरि बिथांमोन दङ आरो बे बादायगिरिया गार्जेनफोर दङ बिमा बिफा दङ। बे बादायगिरिया हारसिं फैयाखै। बिथांमोनखौ दिथि होग्रा बिमा बिफा दङ बिब' बिनानाव बिदा फंबाय दङ। जों ओरैनो बाथ्राफोरखौ गोरलै सानबा जानाय नङा। दिनैहाय सेलेक्सन खालामथ'वाखैना रिजाल्ट होथ'वाखै दा रिजाल्टआ होथ'वाखै खुल्लु खुल्लु मोनगासिनो दङ। सोर फार्स्ट थांगोन सोर सेकेन्ड थांगोन सोर थार्ड थांगोन नङा होनबा। आरो बेखौ बयबो नेनाया बयबो खोनासंनाया दरखार दङ। थांजोबनो नाङा। मेलाया मेला थांगोन नङा होनबा रंजानाया रंजाना थांगोन खिन्थु नैबे लास्ट प्रग्रामखौ गुरुत्व होनाया
दरखार दं होननानै आं सानदों ओंखायनो जों बयबो एसे जोंनि जि आं बाख्नायाव थानो हानाय नङा दिनै मेला होननानै बुंबा जानाय नङा बाथ्राखौनो जोबनाय नङा दिनै सामफामति बे ओनसोलाव बे मेलाखौ खुंफुंनायनि असिलायैहाय हारिमु बादायलायनायनि जि मोनसे हाबाफारि लादों बे साधारन खोथा नङा आरो बे आं बेखौ रायज्लायबानो जोबनायनि बाथ्रा नङा नै 12ता जोब्बाय 12ता जाबाय आंनि एसे गोलाव सम नांगौमोन आं बुंसै आं बाथ्राफोरखौ एसे सर्टकाट रायज्लायनो रोङा आंनो मोजां बाथ्रा रायज्लायनो थाखाय एसे मोजां सम नांगौ जायखौ आङो बोथोरजों समजों टाइमजों आं थाब जानायनि बाथ्राखौ फंसेल' आं दसेल' बाथ्रा बुंसै बे सामफामति मेलायाव बेहाय जे मेला खुंदों बेनि उद्देश्य बिनि साननायफ्रा सिन्ताधाराफ्रा खिन्थु गोथौ आरो बेखौ लानानै जोंहा आदा फुलेन बसुमतारी मोनहा जे बे रंजानाय बाजानायजों जे हारिमु बादायलायनायखौ बादेरदों बे खिन्थु गोथौ बाथ्रा जादों आं बेहाय आंनि फारसेनिफ्राय आंहा बिराद मोजां मोननाय दं आरो आंहा बेहाय बिराद सापर्ट दं ओंखायनो जाय बिथांमोनहा दिनैहाय दाख्लैनिफ्रायनो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम फाइनालसिम जोंहा मोसाखावरि बिथांमोन दङ देरहानाय जेननाय गिदिर बाथ्रा नङा 1000 2000 3000 5000 10000 20000 गिदिर बाथ्रा नङा खिन्थु जोङो बिमा बिफा बयबो जों गिदिर बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन बे ओनसोलाव जोङो गुरुबासायाव जुगे 10 बोसोरनिफ्राय 15 बोसोर जों बैसागु फांसन खुंबोबाय बे खिन्थु गोदान बाथ्रा नङा बिनि हिसाब निकास जोङो अंक खालामबाय 10-15 बोसोर बैसागु फांसन खालामनायनि मुङावहाय कालचारेल प्रग्राम खालामनायनि उनावहाय जोंनि दिनैहाय फिथाइया मा फोन खथायाव थानाय बिदै गलारिजों समान जाहाजेबो लाब जायाखै फांसना खुंदों मोसादों मुसुरदों जोबलांबाय जोब्बाय नाथाय जोंनि गेजेराव दिनैहाय सासे मोजां देंखोगिरि जोङो जोनोम होनो हायासै सासे मोजां मोसागिरि जों जोनोम होनो हायासै नागाथार केसेटजों मोसादों जोबदों बास नाथाय फोन खथायाव सुख'हायै बिदै गला खिन्थु बेखौ हिसाब निकास खालामनानै दिनैहाय कम्पिटिसन होदों बे मस्ट वेलकाम जोंनि गासैनिफ्राय एसे मोजाङै स्टेज होनाया मोजां कम्पिटिसना मानि थाखाय दरकार दिनै जाय मोसाखावरिफ्रा फैदों आन्दायदों बहुद गथ'फ्रा आन्दायफैदों जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा कम्पिटिसनखौ मिथिया मा ड्रेस गाननानै फैनांगौ ओंखारनायाव बोरै फैनांगौ फिनिशिंआव बोरै फैनांगौ माजों कम्पिटिसन जायो आं जेबो मिथिया खिन्थु बे सामफामतिनि मेलानि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा जोंनि फिसाफ्रा दिनै मस्ट एक्सपिरियेन्सखौ मोनजोब्बाय जागायजेननाय नङा होमबा आखाइ खबरायजोब्बाय दिनै अभिगथा गियानखौ मोनजेनबाय बबेनिफ्राय नैबे सामफामति बे मेलानि गेजेरजों हारिमु बादायलायनाया माखौ होनो जोंनि फिसा जोंनि अनजालि फिसा फिसौफ्रा दिनै रोंजेनबाय बे बिराद गिदिर मोनसे अभिगथाजों प्राइजआ बादे थाखा फैसा बादो खिन्थु बे प्रग्रामखौ लानायनि थाखाय आं रोजा साबायखर बावदों आरो जोंनि आर्टिस्ट सिनियर आर्टिस्ट एसोसिएशननि बिथांमोनहा रोजा मोनसे खस्थ' खालामदों बिथांमोननिसिमबो आङो धन्यबाद जासिदों जोबनायावहाय गोलाव बाथ्रा बुंनांगौ गैया जे हारिमु होनोबा बे आधा घन्टा 1 घन्टानि गेजेराव जोबनायनि माबा गैया गतिके जि आंखौ बे सेलेक्शन आरो बान्था राननायनि थाखाय माखासे फंनैसो
बिबुंथि लाखिनो थाखाय आंखौ सुजुग आरो सुबिदा होनायनि थाखाय आं बे साम्फामति मेला कमिटिनो रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बे रायफोरनाय बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों रायजोफोर। साबायखर थाबाय बिथां सारनिसिम। दानिया फैदों जों गोबाव सम नेबोबाय जोंनि बादायारि बिथांमोननि देरहासार जानायनि माखासे फोरमान बिलाइखौ खोनासंनो लुबैनाया। दा बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियाव आङो फोरमान बिलाइखौ होनायनि सिगां फंनैसो बाथ्रा मिथिहोनो लुबैदों। बे बाथ्राया जाहैबाय जोंनि जाज बिथांमोनहा एबा दिनैसिमाव जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै गोबां जायगायाव बेबायदिनो अफिसियेल एबा जाज खालामबोनायनि गेजेरजों लोगोसेयैनो जोङो जोंनि जाबायदि रोंगौथि बेजों जाजखौ खालामदों। दा बेवहाय आङो माखासे सुबुङा गोनो गोथो जानोबो हागौ। दा बेनि थाखाय फंनैसो बाथ्रा मिथिहोनो लुबैदों। बे जाहैबाय गोबाङानो साननो हागौ जे मोसानाया मोजां जादों नाथाय बेवहायासै मानो। मालाबा ओरैबायदि जाफैदों जे नोंगौ मोसानाया मोजां जादोंमोन बाट बेनि जौस्राङाव गाखोबोनाय एबा जायखौ जों एन्ट्रि होननानै बुङो बियो सोरनियाबा भुल जादों। लोगोसे सोरनियाबा ओंखारलांफिननाय टाइमाव भुल जादों। सोरनियाबा मेथाइजों लोगोसे गाननाया मिलायाखै। दा बेफोरबायदिखौबो नायनो गोनां जानानै फैयो। दा बेफोरखौ गासैबो मिलायहोनानैसो बेफोरखौ गोरोबहोनानैसो पइन्ट्सखौ होनाय जायो आरो बे पइन्ट्सजोंसो जों उइनारफोरखौ बासिनो हादों आरो। दा सोरबाया बुंनो हागौ मोसानाया मोजां जायाखैमोन थेवबाबो देरहाखौ माब्रै। दा खोथाया जाहैबाय मोसानाया जुदि मोजां जायाखैब्लाबो बिनि मोननै पइन्ट्सआ जुदि दावखोनानै थाहैयोब्ला जेरै एन्ट्रि आरो आउट एबा हाबनाय आरो ओंखारनाय बेयो जुदि पइन्टजों दावखोनानै थायोब्ला आरो गाननाय जोमनाया जुदि मोजां जायोब्ला बिनि मोसानायजों लोगोसे बिनि पइन्ट्सआ एसे बारा जाहैयो जायनि थाखाय बियो उइनार जाहैनायनि मोनसे चान्स थायो आरो। दा बेखिनिखौ फोरमायहरबाय। आरोबाव गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जाहाथे जेबो गोनो गोथो जाया बेनि थाखाय आरोबाव फोरमायहरनो नागिरदों। बेयो जाहैबाय एसे एनैल' पइन्ट्स मोननायखौ जोङो उइनारखौ खालामनो हाखाया बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ। दा पइन्ट्सआ गोबां बुरजा मोनदों। दा फैयै सानथाम गोजोन एबा हरथाम गोजोन मोसानायनि गेजेरजों दिनैसो सौफैनाय साफ्रोमबो बादायारियानो मोजांखामोन। दा बेनि गेजेराव जायफोरा एसे एनै भुल खालामदों बिथांमोनानो गानाय जाबाय आरो। दा जेखियानो जाया मानो गिबियाव ग्रुप डान्स एबा हानजा मोसानायाव जाय बिथांमोना फाइनालाव गाखोहैनो हाबाय बिथांमोनखौ जोङो जौस्राङाव गाबज्रिहरनो नागिरदों। दा बिथांमोननि मुं खोनानाय लोगो लोगो जे बिथांमोना जौस्राङाव गाखोफैयो बेनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। फै बिदिब्ला जों बिथांमोनखौ जौस्राङाव हांख्रायहरनो नागिरदों। बिथांमोननि मुङानो जाहैबाय बर' सिखोला ग्रुप। बिथांमोना माइनावपुरनिफ्राय बिथांमोनखौ जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायनाय। बर' सिखोला ग्रुप बे फंबाय बिनानावमोननि थाखाय जों गोबारै आखाइ खावनानै होयो बेनि थाखाय गुरै खावलायना बिथांमोनखौ सारियाव गसंनो थाखाय गुरै खावलायदों। सारियाव गसंनो थाखाय गुरै खावलायनाय जादों। गोबारै आखाइ हमनानै हो रायजो राजा नोंथांमोन। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि थुलुंगानायावनो बिथांमोननि देरहासारनाय। दानिया फैबावदों मिस रंगिना ग्रुप। बिथांमोना गुरुबासानिफ्राय बिथांमोनखौबो जौस्राङाव गाखोनानै सारियाव गसंफैनो थाखाय गुरै खावलायदों। दानिया फैबावदों मिस फुंबिलि ग्रुप। बिथांमोनाबो मानिकपुरनिफ्राय बिथांमोनखौ जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। सिगां रायजो राजा नोंथांमोन बिथांमोनहानो बे हानजा मोसानायाव सेथि नैथि आरो थामथि बान्था लानो हानाय हानजाफोर। ओमफ्राय जों बिथांमोननि बान्थाखौ गिबियावनो होनानै बिथांमोननि गोसोखौ थुलुंगा होनो।
सिबिनां रायजो राजा नोंथांमोन गुरै खावलायनाय नोंथांमोननि गोबारै आखाइ खबनानै होनायानो बिथांमोननि गोसोखौ मोनसे थुलुंगानाय लाबोगोन आरो जों आसा खालामो नोंथांमोननि बेबायदि हेफाजाब आरो थुलुंगानायाव जोंनि बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावआ फैबाय थानाय समाव साबसिननिफ्राय हामसिन मोसागिरि जाहैगोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो आरो जों नुनो मोनदों जे जोंनि बे ओनसोलाव बेबायदि बादायलायनाय गैयामोन हिसाबै जोंनि फंबाय बिनानावमोना गोबां गाब्रायनाय मोसादों थेवबो बिथांमोना जे जोबथा भिडिअ रेकर्डिं खालामदों एसे बैनिफ्राय आं खालामा माबायाव हैनो हानांगौबा जेबो नङा सेनाव गोजौ आरोबाव फैबाय थानाय समाव